खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगाले लेंहरनानै गोसो गोरबोनिफ्राय देलाय मालायनि स्राय फरायहरलायबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोफोर आरो लोगोसे जामायजो बिजायमोनबो ना ओमफ्राय दिनै मा देखायनो हायो एसे देखायनोसैलाय ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव एकदम भिडिअखौनो लाबोनो हाया जाथारबाय मा खालामबावनो एकदम हाला आरो भिडिअखौ लाबोनो हानो मानोबा माने एकदम सानफ्रामबो बेयाव थांसै एसे न'आवबो खामानि थायो नालाय मेंनोसै फैनोसै बाफैसै फिसा फिसौ गोनांनि संसार नालाय ओमफ्राय थेवब्लाबो बेफोरखौ गारनानैबाबो थांगासिनो आं डिउटियाव बे हिन्दुनि डिउटियाव ओमफ्राय नोंथांमोनजों आंहा एकदम मोनसे गोनांथार खोथा शेयार खालामनांगौ आरो शेयार फारला खालामनांगौ ओमफ्राय बे गोनांथार खोथायानो जाहैबाय जोंनि स्कुलनि बागैबो ओमफ्राय गाबोन आंहा स्पेसियेल सान माबा मा होनोमोनलाय लोगो फैगोन आरो बिलोगो आयु माबा गोसोम बोरैबा नुदोंमोन फैनायदों आराम नुफिनबाय ओमफ्राय गाबोन आंहा बिलोगो सना फैगोन आरो ओमफ्राय बिलोगो सनाया बिलोगो खाथाराखै ओमफ्राय ओरैनो लोगोल' ओमफ्राय बिलोगोनो थाखाय दिनै एसे उलुबारि बाजाराव एसे खरस खालामना लाबोनोसै नों नै बेगखौ गारबायसो आं लोगोफोर ओमफ्राय दा हिन्दुमाव थांनायाव एसे जाग्रा मुवाफोर सोनानै लानो एसे मोजां जायो आरो नै जि मोजां बास्रिलायनानै लाबावबाय आं जि मोजां देलाय सोलायबाय आं दिनै ओमफ्राय गारिनिनो थाबायगासिनो आरो आं दिनै लोगोआ गैया लोगोआ माबायाव थांदोंनो मन्दिराव ओमफ्राय मैयाबो गैया दिनैबो गैया लोगोआ आं हारसिंसो जागासिनो ओमफ्राय हारसिं दिंदुं मोनो ओमफ्राय उफाय गैया थांनांगौ ओमफ्राय आं एबसेन्टबो खालामनो बायोना एबसेन्ट खालामनो बानायनि थाखायनो आं सामफ्रामबो थांगासिनो दसेबाबो ओमफ्राय मा देखायनायनिसो देखायनोसै जोंना हिन्दुनि जिफ्राबो एसे दाहांबाय माने अबेखौबा गांसे हाबा अबेखौबा हाथ'वाखै अबेखौबा गांसे हाहां जानानै दं आरो दख'नाया गांसे हाहां जानानै दं दिनै गांसे हानो हागौ ओमफ्राय आर'नाइया गांनै हासिगोन ओमफ्राय मा दंबावो दा देखायबाय थानोसै मा देखायनो हायो ओमफ्राय नोंथांमोनाबो बारा बखिबाय थाबा नायनो बागोन ना ओमफ्राय स्कुलनि बागै बुंनांगौआनो स्कुलनि बागै बुंनोदोंमोन ना स्कुलनि बागै बुंनांगौआनो जाहैबाय लोगोफोर मा बुंनो आरो जोंना गामिनि स्कुला एकदम साथ्र'फ्रानो बिराद खमायलांबाय जाबा दाजा जों हालुवानि हिन्जावफ्राल' सोसाबसै जों साख्रियानि हिन्जाव जानायमोनबा टाउनाव थाहैगौमोन खोमा बुंनो हाला ओमफ्राय एकदम जों गामियाबो सासे सानै साख्रियानि हिन्जावफ्रा सोदों स्कुलखौ नायनानै आरो माबाज्राव होनदों स्कुलखौ नायनानै ओमफ्राय दिनैथ' क्लासआनो जायासै मास्टारा ट्रेनिं जागासिनो मास्टारा सासेल' ओमफ्राय ट्रेनिं जागासिनो नालाय क्लासआनो जायासै गथ'फ्रा ओरैनो स्कुलाव एटेन्ड जानानैल' फैबाय मा खालामबावनो फैयै दा हायरद मोनफैबाय आङो ओमफ्राय स्कुलाव मास्टारानो सासेल' नालाय बिराद जारलासै आरो हनै ना सारगासिनो मोनदों नाया मोनदों ना सारगासिनो आयु ना सारगासिनो नै मोनदोंनो नाया बेसे बुरजा मोनदों देलाय खोन्थाहरलाय एसेल' फिटिं खालाम नाखौ दे आयु मोनदोंथ' नालाय मानो फैखो आंखौसो सोरजोंबा लाइन मारिदों नोंनानै फैखो ना माखो खिथुलाय हो मा होनदों आंखौसो लाइन मारिदों नोंनानै खिथु फैफाबायहाय गथ'आ अ थांनो हा अ थांनो होनदों नै लोगोफोर मोनफैनाय लोगो एकदम हाबाफारियाव गोसो होजोब्बाय आरो बयबो आगर दोदों खुन्दुङा नै मेमब्रायलाबायनानै फाहामदों ना हरनाय बे खुन्दुं बोथोर बख'नायमोन एकदम नै मा अबस्था खालामनानै दोनदों आरो जों फाहामबाय ओमफ्राय बेखौ फाहामनायाबो साबैसे नांगौ सासे सानै आंजों साथाम ओमफ्राय नैजों साब्रै नांगौ आरो बे दिरुंखौ फाहामनो बिथांजोआ देनो हालानो आं देनो हाला ओमफ्राय आं देनांसिगौ जाहैदों बोलोफ्रानो गैया बेदरफोरखौ जायाबा ओंखाम जादों थोरसि लांनानै हौवाफ्रानो जाहैनो हाया जोंना आङो ओंखामखौ जाजानो बेगरा गावनानै रज'जोबो बे बोथोर लाना दा दासो सिगाङाव एसे होनदों दासो ओमफ्राय 2 3 4 5 6
Nung triniखौ खोन्थादों ना triniखौ? Triniखौ सोर दोनदों? आलै ट्रियाव दोननांगौखौ टुआवसो दोनफिनबाय बियो। डाबल जाबाय एलाय। Aku kurang macam mana ni? Apa dia? Triniया माबा खैना बेसेबांमोन एकजन फैबाय ने? बेखौ मोनसे मिथिनांगौ। दुइ। सयसो मोनदों ना? औ दुइ दोबाय थिन दोबाय सयसिम। बै मोजां थांगोन। आं दाननो हालालाय ओरैबायदि गोरा ओमफ्राय सोलायलायबाय आरो सासेनो आब'आ दानलायबायबा जों दा गाइखेर लायनो थांसै NGO-आव मोनफैबाय जों गाइखेर गुदामाव मिस्टि कालागन पनिर मा नांगौ मोनो आरो बेयाव मिस्टि दय पनिर मा नांगौ मोनजोबो आरो बेयाव मेथाइबो ओमफ्राय गाइखेर एकदम पनिर बानायगासिनो पनिरनि थाखाय गाइखेर फुदुंगासिनो आरो ओमफ्राय माबायावबो बिजनियावबो लाङो खोमा बिनिफ्रायनो बिजनियावबो दखान दङ NGO-नि लाङो आरो लांनायनि लोगोफोरनो एकदम हेन्दलुमाव टेन्ट गुलायनो ओंखारबाय आरोखि अखा हानानै ओमफ्राय जोंहा नै डिउटियाव दङ नै बेखौ थिखोनांगौ आरो थिखोलाय बोख्लायलाय बेखौ थिखोलाय बोख्लायलाय एक दुइ इदि बोख्लायनांगौ थिखोनांगौ आरो बेखौ ओमफ्राय नै इस्रा टेन्ट दगासिनो जाहैदों हेन्दलुमनिफ्राय गनानै बास गाखोबाय नै गोबावनि उनाव बास सेरनांगोन आरो बास गाखोनानै जा अखा हाबाय नै मबाइलानो नुबावलासो मबाइलानो जा अखा आयौ मैगं मैला लाबाय आं नै उलुबारियाव एसे लोगोफोर एकदम हेन्दलुमनि डिउटियाव थांनानै मोनफैखां इरिखां दा मा मावगासिनो आङो अयथासार जुब अखा हाबाय आयौ ओमफ्राय अखा हानाया आंनि थाखाय गाज्रि जायाखै नोंथांमोननि थाखायसो मा जादों आं मिथिला मानो होनोब्ला जों हालुवा मानसि नालाय बिनि थाखाय मोजां जादों हालुवा मानसिनि थाखाय मानो मोजां जादों एकदम माइफ्रानो बोरैबा जाथि जाजोब्बायना ओमफ्राय इयो दा एसे मोजां जाफिनसिगोन आरो भगबाना रावखौबो अयनाय खालामा लोगोफोर एकदम नांगौ बायदि अखाया हानानै होबाय मानसिफ्रा गोब्रामगासिनोमोन आयै अखाया माला हाबावगोन आयै अखाया माला हाबावगोन बिदि होननानै ओमफ्राय दा हानानै होबाय भगबाना रावखौबो अयनाय खालामा मानसियासो अयनाय खालामो ओमफ्राय भगबाना मानि थाखाय अयनाय खालामनानै नुवाखै बोथोरनि फिथाइखौ बोथोराव होनो थाखाय एकदम अखायाबो आरामसे हानानै होबाय आरो नोंथांमोना मा बुङो बेखौ ओमफ्राय दा आङो संगासिनो सबायजों ना गोरान सबायजों ना गोरान दाख्लैयो ना मोननायखौ नोंथांमोना खोन्थादों आं मिथिला ओमफ्राय भिडिअ लादोंमोन नाथाय आं माबा आपल'ड खालामनाय जायासै ओमफ्राय बे ना मोननायखौ फोरानना दोनदोंमोन ना बिनि मोदोमनायजोंनो आं थानो हाला आरो जानो लुबैनाया जासिनखाबो नालाय सबायजों ना गोरानजों जानो लुबैनानै दिनै सबायखौ नागिरै उलुबारियाव नागिरना लाना फैबाय ओमफ्राय उलुबारियाव अयथासार दामसिन दे सबाया फवासेयावनो 50 थाखा लोगोफोर ओमफ्राय जोंनि जोंनि बागुरगाव 50 थाखा नङा 40 थाखानि मोनो आरो लकेलबाबो ओमफ्राय एकदम उलुबारिखौ एसे टाउन सिस्टेम मोनलाय लांबाय आङो दामानो अयथासार दाम ना गोरान एवनो नागिरदों आङो दा माबा मैगंफ्राबो एसे दामसिन आरो उलुबारियाव मैगंखौ एसे दामसिन मोनो आं नै ना गोरानखौ मुथासे एम्फौ नागिरनो जाहैदों एबार बोसोराव एम्फौखौनो मोनथाराखैहाय लोगोफोर मा खालामबावनो ओमफ्राय एम्फौआनो गैलाय लांला मानसिफ्रानो जानानै थैजोबखोना माखो मिथिला आरो नुवाखै लोगोफोर आंना स्वामिया भिडिअ ओंखारनाय होनबाथाय ओरैबायदि बायो एकदम जि मिनिस्रा रायज्लायनानै फैलायदोंमोन आरो ओमफ्राय जै आंखौ एकदम भिडिअ खालामनाय नुबाय ओमफ्राय ओंखारलांफिनबाय आरो ओमफ्राय दा आं संगासिनो सबायजों ना गोरान एकदम सबायजों ना गोरानजों जानो लुबैनानै फाग्लि जाखाबाय सबाय लकेला 50 थाखा लायो आयु मिथिथारामोन आं ओमफ्राय बागुरगाव बेसे जाखो आं थाङियाबो गोबाव जाबाय दे लोगोफोर मिथिया ओमफ्राय सबाय ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर नै बेबायदि संबाय आरो सबायखौ एसे लाथा जानो लुबैदों आङो ना गोरानाथ' नै नुसारलायनाय होखाबाय आं जानोसै आरो गोथाव नुदोंना नुवाखै लोगोफोर एसे खोन्थाहरलायदे बबे मोनबेसेखौ खोन्थाहरबावनो ने लोगोफोर ओमफ्राय नै ओरै संगासिनो आं खांखिलर भाजा आरो बे खांखिलरखौ आङो रुनानै एवदों आरो बिखुनजोआ बेबायदि जानो लुबैदों
ओमफ्राय बेखौनो एवबाय आरो गावनि जानो लुबैनाय बायदि बेखौ रुग्रोनानै एवदों आं हांसोखौथ' संलासोमोन खुदुना लाबोदोंना आङो बे खुदुनाखौ भाजा एवनो सानदोंमोन आरो ओमफ्राय होनबाबो खुदुनाखौबो एवनानै जाखानोसै दिनैनो खुदुना मैगं लाबोदों आं नै उलुबारि बाजारनिफ्राय जा मोजां बे खुदुनाखौ दाख्लैनो जानो लुबैखादोंमोन आं ओमफ्राय मैगं गोथां थाबायना न'आव माखासे ओमफ्राय बेखायनो लाबोआसै आरो आं थेवब्लाबो दिनै लाबोबाय न'आवनो दं ओंख्रिफ्रालाय मोनसे मोननै होनब्लाबो न'नि ओंख्रिया गोथाव जायाना नै लोगोफोर दहाय एम्बु नागिरहैनो होननाया मोनबोबाय आरो बिथांमोनहा खांख्राइबो नै नै दिनै नाहरनाय एम्बु नागिरग्राया सादा फैनाय लोगो लोगो एकदम सादा जाफैबाय आरो खांख्राइबो मोनबोबाय नै जि बुरजा खांख्राइयाबो बा गाबोन आलासि फैबा मैथाजों जानो मोजां जासिगोन खांख्राइ नांगौबा नै एम्बुआव थब्लासे दंबावो गोमो बोराय आरो लोगोफोर नै गोबावनि उनाव स्वामिनि अननायाव बिजि जासुलिनो नागिरनानै होफैबाय आरो बियो ओमफ्राय एम्बुखौ इसेबां मोनदों गाबोनसो जानोसै दिनै जाला गाबोन फुङाव एवनानै जानोसै आरो दा गोदानाल' दोनबाय बांद्राय हर जाबायना 10ता जाबाय हरनि एम्बु जानो गोब्रामबाय थानायखाय एकदम बिथाङा नागिरनानै लायबाय आरो बेवाइजों गावजों ओमफ्राय गाबोन अखानायैबाथाय जानोसै दिनै जाला माबाबायना हरनि 10ता जाबाय एकदम अबाव थांखो एम्बु नागिरनाया एफा गोबाव जाबाय होननानै नेनानै जि हय ओमफ्राय 9:30 मोनफैदों बिसोरो गोदानाय मानाय 10ता जाबाय आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय।